फिन खेबसेबाव खुलुमबावबाय आं दायो खासियाबारि मार्केट एबा 28 नं गसाइगाव समस्तिनि आन्दाराव थानाय खासियाबारि आरो बिंगो राबा बस्तियाव दंफैयो आरो बेवहाय आङो समनाथ नार्जारि मानावगेरे जोंहा सारजों जोङो मोगा-मोगि लाफैदोंमोन आरो लोगोसे बेवहाय जोंहा दावबायसा सारखौबो लोगो मोनबाय कालचारनि EM जों बिथांजों जों सिगाङावहाय खोब सिगाङाव MCLA इलेक्सन सिगां जों बिथांजों मोगा-मोगिबो खालामखांबाय आरो लोगोसे जोङो दाख्लैबो रागाम प्रग्रामबो खालामखांबाय दायो जों बिथांनिफ्राय मोनथिनो मोनगोन जे 28 नं गसाइगाव समस्तियावहाय समनाथ नार्जारि सारनि समस्तियावहाय माबायदि थासारिया सोलिलांगासिनो दङ गिबियाव नोंथांखौ खुलुमनानै बरायनाय थाबाय खुलुमबाय बयखौबो सार दासान्दि नोंथाङा बेवहाय माबायदि नुदों जे 28 नं गसाइगाव समस्तियावहाय जे दायो नैबे समनाथ नार्जारि सारा गिदिंगासिनो दं सार्भे खालामगासिनो दं नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो जे देरहागोना बेसेबांसो रोखा जाना दं औ जों BTR आव थानाय गासै मोन 12टा मासिखौबो UPPL आरो BJP आ देरहाजोबगोना रोखा जाबाय थिग बिदिनो नैबे 28 नं गसाइगाव बिधानसभा समस्तियावबो जोंनि UPPL नि बिजाथि समनाथ नार्जारि बिथाङा देरहागोना 100% रोखा जाबाय आङो दिनै मोनथामसो मिटिं गानानै गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो जोंखौ खोब मददथि होदों आरो बे हिसाबै बिथाङा बिराद बुरजा भटआव देरहागोन बे रोखा जाबाय अके स' दायो बेवहाय बेसिकेलि नोंथांनि मोनथिनाय मथेब्ला बे जायगायावहाय जे माजेन्द्र नार्जारि बिथाङा MLA जानानै थांबाय नङा होमबा स' बिथाङा मा मावनांगौ हागौमोन जुदि गोसो मोनब्ला बा बेवहाय बेसेबांखिनि माने हालामाव मा बुस्थुआ जे मानि सायाव बांसिन जेंना जाना दं नोंथांनिबा नैबे ओनसोलाव आङो सार्भे खालामनानै नुबाय एसे सिगाङाव आङो थांबाय साहा ओनसोलाव बै ओनसोलथिं दासिमबो कारेन्टआनो सहैयाखै गोबां मानसिफ्रा गोबां उसुबिदा जानानै दङ नाथाय बिथिं कारेन्ट सहैयैनि थाखाय लेखा फरायावथ' उसुबिदा दंखायोआनो लेखा फरायनो हाया गथ'फ्रा बा फरायसा फरायसुलिफ्रा बिनि बादैबो दिनै गोदान जुगनि मोनसे गोनांथार आगजुनि भितराव कारेन्टआ मोनसे गोनांथार आगजु दा बे हिसाबै दासिम बे जायगासिम कारेन्ट सहैयाखै माजेन्द्र नार्जारि बिथाङा BPF नि जानानै बे ओनसोलाव 15 बोसोर MLA जाबाय नाथाय बिथाङा कारेन्ट बे ओनसोलनि लामा बे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय लोंग्रा दै बे ओनसोलनि फरायसुलिफोरनि थाखाय फरायसालियाव फोरोंगुरु बे ओनसोलाव हेल्थ फेसिलिटिसनि थाखाय देहा जोथोननि थाखाय हस्पिटाल गोबां जिनिसखौ बिथाङा बानायनो हायाखै आरो बाहाय दैमा दङ बे दैमाया खुरखागासिनो दङ गामिफोरखौ बिनि थाखायबो बिथाङा होबथानायनि जेबो राहा लामाखौ लानो हायाखिसै थांनाय 15 बोसोराव आरो बेखायनो एबार बे ओनसोलनि बा नैबे गसाइगाव समस्तिनि गासैबो हारि माहारिनि सुबुङा बिथांखौ फेजेनगोन आरो बिथांनि जानानै रावबो भट होआ बे रोखा जाबाय दायो UPPL AJP आरो लोगोसे BJP गासै टटेलि बे मोनथाम पार्टिया NDA बा एलायन्स सरकार जानो थांगासिनो दङ बा जुदि देरहायोब्ला जाहैसिगोन दा नोंथांमोना जुदि बे हालामनिफ्राय जुदि देरहायोब्ला बे समस्तिनिफ्राय देरहायोब्ला फार्स्ट थांखिया माखौ जे प्रजेक्टआ माखौ लागोन डाइरेक्टेडआ माखौ लागोन जे बेखौ खामानिखौ मावग्रोनांगौ जेनेबा दा नैबे ओनसोलाव आं बुंना फैबाय दा जाय ओनसोलाव आं थांदोंमोन बे ओनसोलाव MLA इलेक्सननि उनावनो सरकार दाखांनायनि उनावनो गिबि बे ओनसोलाव बे कारेन्टखौ जगायनाय जागोन बेनि उनाव लोंग्रा दै बेनि उनाव दैबानानि एसे जेंना दङ माने दैमाया खुरखागासिनो दङ बेखौ होबथानाय आरो ओमफ्राय लामा सामा गोबां फरायसालिफोराबो सरकारि जायाखै आरो गोबां फरायसालिया स्कुल बिल्डिं गैया दा बेफोरखौबो मावनो थाखाय जों राहा लाग्रोगोन थेंक इउ सार थेंक इउ